BTC इलेक्शनाव आङो इलेक्शनखौ गेलेदोंमोन UPPLनि जानानै इन्टियार एक्स NDB खौ दिनै बुंनो थाङोब्ला रावबो दिनैसिम नायाखै UPPL आव आङो पार्टी हिसाबै थिगानो दं एक्स NDB नि दा बिसि फिसाफ्रा जेनेबा फिसाया जेलाव दं फिसाया जेलाव थानाय बिथांमोननि बिसिया सोरनावबा दखानाव साहा काप सुनाय जोंनि माखासे UPPL नि कर्मकर्ताफोर बिथांमोनखौ आङो मोजां मोनाखै दिनै बुंनो थाङोबा जोंनि एक्स NDB फ्रा सोरबा हाजिरा मावना जाना दं सोरबा अन्थाइ बाला सालिना जाना दं सोरबा बेंगालराव थानानै दं सोरबा माद्रासाव थानानै दं ओरैबायदि मोनसे खस्थ' मावना जानानै दं प्रमद बर' बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो बे खोथाखौ बुंदों जिहेतु माखासे सिस्टेमाव थानाय बे सानै NDB आ गबिन्द बसुमतारीजों पेरेंगा बिथांजों माखासे एक्स NDB खौ नायनांगौ आरो केस बा जेलाव थानाय बा माखासे रिहेबिलिटेसन बा एग्रिसिया जोंनि एक्स NDB फोरखौ जेनेबा साख्रियाव पारामिलिटारियाव सोनांगौ बिनि बेलायाव गासिबो बिथांमोना दायथ' दंमोन दा बेनिखायनो आं सिन्था खालामदों बिथांमोना जेबो मावासै बे अल क्लियार अपारेशनाव 35 माने केटासा अल अभार जेनेबा जोंनि NDB नि मानसिफ्रा दिनै जिउ होदों बा गोमानानै दं बेनिखायनो जों सिन्था खालामदों जों पलिटिकेलि जुदि थांनो हायाब्ला जों खौसे जानानै जुदि एक्स NDB फ्रा थांनो हायाब्ला किन्तु फिउचाराव जोंनि एक्स NDB फ्रा बुंनो थाङोब्ला जेबो गैया भुटानाव जानाय अल क्लियार अपारेशनाव NDB नि माखासे गोजौ दैदेनगिरिफोरा गोमानानै थानायनि दिनैसिम जेबो गुमुर मोननाय जायाखै दा बाथ्राया जाबाय BTR गोजोन गोरोबथानि उनाव बिथांमोननि गुमुर संदाननायनि थाखाय माबाफोर राहा लानाय जादों ना जायाखै भुटान अल क्लियार अपारेशना 2003 आव जादों आरो बे एटाकआव अलमस्ट बुंनो थाङोब्ला दिनै वेस्टार्न कमान्ड हिसाबै 19 जन जे जोंनि केडार्स आरो अफिसार्सफ्रा दिनै बिथांमोनखौ जोङो दिनैसिम मोननो हायाखै आरो बे जिनिसखौ जोङो दा गभर्नमेन्टखौ जों क्लेम खालामगासिनो दं जाहाथे माखासे जुदि जोंनि सुबुंफ्रा बा जोंनि केडार्सफ्रा दङब्ला बिथांमोनखौ थाबैनो बख'नांगौ होननानै बुंदों आरो दिनै जिहेतु दा नैबे माखासे जोंनि भुटानाव थाबोनाय जेनेबा हाब्रां बा इरागदाव आरो फोजौखां बिथांमोना भुटान गभर्नमेन्टजों रायलायनाय समाव थिम्फुआव रायलायनो खांनायनि उनावहाय जिहेतु बिथांमोना गेलेमफुङाव बिथांमोना मोनसे फैनानै गेलेमफुंनिफ्राय बिथांमोना डाइरेक्टलि माने बेवहाय जेनेबा भुटान आरो इन्डियाननि आर्मिफ्रा बिथांमोनखौ हमना लांदों आरो बिनिफ्राय बिथांमोनखौ दिनैसिम जों मिथि मोनाखै बबे जायगायाव दङ दा जों खोनानो मोनदों प्रिजनाराव दङ बा जेलाव दङ बे खोथाखौ बुंदों दिनै दङब्लाथ' बे जिनिसखौ जों बख'नांगोन आरो बख'थारनांगोन जाहाथे जोंनि माखासे बिदिनो बुंनो थाङोब्ला बे अल क्लियार अपारेशनाव 35 माने केटासा अल अभार जेनेबा जोंनि NDB नि मानसिफ्रा दिनै जिउ होदों बा गोमानानै दं दिनैसिमनि बेलायाव जोङो नुनो मोनबाय थादों इउनाइटेड फराम अफ एक्स NDB निफ्राय फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियावहाय
आलादायै बाहागो लानो बाथ्रा बुंदोंमोन नाथाय मोनसे खोथाया जाबाय मा नोंथाङा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएलनि सासे केन्डिडेट हिसाबै गसंदोंमोन दिनैनि बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मा जाहोननि थाखाय बेबायदि आलादा मोनसे साननो गोनां जाखो बे बेलायाव मा फोरमायगोन आंथ' इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि दिनै आफादगिरि बुंनो थाङोब्ला नंगौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव आङो इलेक्सनखौ गेलेदोंमोन इउपिपिएलनि जानानै बा इउपिपिएलनि सासे केन्डिडेटमोन आंनि समस्थिया सराइबिल समस्ति नाथाय आङो गेलेनायाव आं साक्सेस जानो हायासै आं बेखौनो बुंनो सानो जे इउपिपिएलआव आङो पार्टी हिसाबै थिगानो दं खिन्थु माखासे बुंनो थाङोब्ला जोंनि माखासे इउपिपिएलनि कर्मकर्ताफोर बिथांमोनखौ आङो मोजां मोनाखै जाहाथे मोजां मोनैनि खारना जाहैबाय जिहेतु सापज जोंनि एक्स एनडिएफबिखौ इन्टायर एक्स एनडिएफबिखौ दिनै बुंनो थाङोब्ला रावबो दिनैसिम नायाखै दिनै बुंनो थाङोबा जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा सोरबा हाजिरा मावना जाना दङ सोरबा अन्थाइ बाला सालिना जाना दं सोरबा बेंगालराव थानानै दं सोरबा माद्रासाव थानानै दं ओरैबायदि मोनसे खस्थ' मावनानै जानानै दङ आरो बुंनो थाङोब्ला दिनै एक्स एनडिएफबिनि दा बिसि फिसाफ्रा जेनेबा फिसाया जेलाव दं होमबा फिसाया जेलाव थानाय बिथांमोननि बिसिया सोरनावबा दखानाव साहा काप सुनाय सोरनावबा न' सिथ्ला सिबना जानाय बेबादिनो मोनसे बिराद खस्थ' दा बेनिखाय जों सिन्था खालामदों जोंथ' जातिनि सेन्टिमेन्ट गोनां जिहेतु जोङो सापज एनडिएफबिनि जों सासे लिडार जेनेबा आं सानदों जिहेतु जोंनि आफादनि मानसिखौ मानो नाया खार'ना आरो जोंनि आफादा जेनेबा एकर्ड खालामदों होमबा बे एकर्डआथ' एनडिएफबिनि एकर्डसो रावनिबो एकर्ड नङा एनडिएफबिआ सिलायहोदों सिलायहोनानै सारेन्डार जादों नङा होमबा अब्ला दिनै जोंखौ मोनसे मा होनो जोंखौ जोंनि सायाव बिथांमोना नोजोर होआखै जिहेतु दा जोंनि गेजेराव एक्स एनडिएफबिनि गेजेराव जेनेबा इउपिपिएलआवनो दिनैनो मेन माबाफ्राव दङ बा माबायाव सिस्टेमाव दङ बे सिस्टेमाव जेनेबा गबिन्द सार दङ बा फेरेंगा बिथां दङ बिथांमोनखौ दिनै अलमस्ट माने ओरैबायदि बुंदोंमोन जिहेतु प्रमद बर' बिथाङा गावनि खुगानिफ्रायनो बे खोथाखौ बुंदों जिहेतु माखासे सिस्टेमाव थानाय बे सानै एनडिएफबिआ गबिन्द बसुमतारीजों फेरेंगा बिथांजों माखासे एक्स एनडिएफबिखौ नायनांगौ दायथ'आ बिथांमोननि सायावनो आरो केस बा जेलाव थानाय बा माखासे रिहेबिलिटेसन बा एग्रिसिया जोंनि एक्स एनडिएफबिफोरखौ जेनेबा साख्रियाव पारामिलिटारियाव सोनांगौ बिनि बेलायाव गासिबो बिथांमोना दायथ' दंमोन दा बेनिखायनो आं सिन्था खालामदों बिथांमोना जेबो मावासै बेनिखायनो जों सिन्था खालामदों जों पलिटिकेलि जुदि थांनो हायाब्ला जों खौसे जानानै जुदि एक्स एनडिएफबिफ्रा थांनो हायाब्ला खिन्थु फिउचाराव जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा बुंनो थाङोब्ला जेबो गैया बे खोथाखौ आं दिनैनि सिगाङाव नोंथांमोननिसिम आं बुङो